ओमफ्राय माथो दख'ना गाना नोंसोरलाय गानोलै दङ गाननो बावाखैथ' बावालै माला मालाथो गानो दख'नाखौ गाननो समाय मथन अफिस टफिस थाला गाननो अफिस सोरखौ अनुष्ठान जाला गाननो पहिला बैसागआव ओंखारला गाननो प्रग्राम जायोबा आरो ओरैनो न'आव थानायाव गाना गानो माजे माजे फुजा थुजा जाला गानो आबे आंनि बिहामजो तिलिपारानि हनै बिहामजो बे बिहामजोनि बिनानाव बिहामजोनि बिनानाव मोनसे बर' गामि बेरायनो फैलायबाय नै आदा टिंकु मा टाइटेल लिरोलै खारजि बे गामियाव खारजि गोजा नामा खारजि आरो मा टाइटेल दंबावो खारजि दङ बसुमतारी दङ खारजि बांसिन खारजि खारजि ना ओमफ्राय मा गामि होनो नोंसिनि गामिखौ बेखौ जोङो चिलाफादा इनसाइड बेखौ कुमारपारा बुङो कुमारपारा हाब मादैया एक्टिभ थारलै बिब'फोरा आसामावथ' थैजोबबाय आसामाव मा जायगायाव हाबा जाहैनायमोन दैमागुरियाव सासे दं मास्टारमोन जितेन मास्टार अबहाय दैमागुरि गसाइगाव दा बे दैमागुरि गसाइगावहाय आंनि बियादै दं पुलिसनि गारि सालायो ओमफ्राय आरो बाहा मेला दं ना काटा पानबारि गथे बियादैफ्रा दं बिब'फ्रा थैजोबबाय जोंहा बिब'फ्रा आसामाव हाबा जाहैजोबदों थैजोबबाय ओमफ्राय मादैया मा गामिनिमोन बे वेस्ट बेंगल मा गामिनि जोङो निमति गाबुरपारा ओमफ्राय जोंहा नै आदा सासे दङ बेबो बर' आंनि फिसाला फिसाला फंबाय मा नामलै आदा नोंना माइकेल खारजि ओमफ्राय स्कुल फरायदोंना फरायाखैमोन फरायदों मा क्लाससिम फराया बेसेबांसिम फरायदों होनदों माध्यमिकआ माखौ होनोलै आं मेट्रिक पास जादोंना जायाखै जों रोङाथ' हारसाखौ रोङा जों पियर बर'सो रोंगौ जों बर' हारसा रोङा नङा मेट्रिक पास ना हिनजाव ना ओमफ्राय मा ओंख्रि जाखांखो जोंहा दालि संदों खारि जोगोनार आयौ माथो रोंथारगौ हरैनि रावखौ दिखिया भाजा एवदों खाख्ल' होना नोंसोर जोगोनारखौ खाख्ल'नो खिन्थु जों आसामाव गोदो थांबायना ओंखायनो रोंगौ जोगोनार बुङोलै ओंख्रि होननायखौ बुजिगौ नङाबा माख्रि होनो ना ओंखाम ओंख्रि होनो नोंसोरथ' माख्रि होनो जोंनि मुंखुसआव दङलै आसामाव थांग्राखाय फुरा रोंगौ आरो सिबो दानि एसे रोंजोबसैमोन आसामाव थांनानैहाय दानिया बावजोबबायलै ओमफ्राय माथो दख'ना गाना नोंसोरलाय गानोलै दङ गाननो बावाखैथ' बावालै माला मालाथो गानो दख'नाखौ गाननो समाय मथन अफिस टफिस थाला गाननो अफिस सोरखौ अनुष्ठान जाला गाननो पहिला बैसागआव ओंखारला गाननो प्रग्राम जायोबा आरो ओरैनो न'आव थानायाव गानो माजे माजे फुजा थुजा जाला गानो आबे आंनि बिहामजो तिलिपारानि हनै बिहामजो बे बिहामजोनि बिनानाव बिहामजोनि बिनानावखौ लाबोबाय लाखिनोसै नामा बिहामजो लाखियालै लेखा फरायो फिसाया लेखा फरायो लाखिखादोब्रा बिहामजोनि बिनानावखौबो फिसा थारो लाखिनाय फिसा गैला मोन लाखिगोनसै गोरलै नायनाव फरायो न'आ फुरा बेंगल मडेल थिंजों वाल होनाय बाथौ ना एमावा बा जौ संग्रा गोग्गाम जौ संखायगोन एमावजोब नोंस्रा बाथौ दाउसा हाथारो नामा दाबो दाउसा हाथारला माबायदिथो नोंसिना बाथौआ बेनोथ'ब्रा माबायदि फुजा खालामो नोंसिना बाथौखौ जोंनिया माने रायनानै दोनो दा बोसोरसे होला बोसोरसे होजायो आरो बोसोरसे होआला 3 बोसोरजों होजायो न' मोदाय होयो जोंनिया न'मा न' दं दाउसा हाथारला आरो ना फिथाइ सामथाइ होयो फिथाइ सामथाइ सङो जोंनिया गोदोनि नियमा सेस गैला जों दा गोदान फलमुलजों जों मोदाय होयो फिथाइ सामथाइजों जाहोनांगौला जों खिसिरिखौसो सङो खिसिरि प्रसाद बै माबाखौ गारबाय आरो ना बे दाउसा हाथारनाय दाउदै होनाय बे गैला दा फिथाइ सामथाइजोंनो अजाया बबेनि नोंसिना जोंनिया रजा सजा नाङा अजा पुरहित नांगौला जों बिनि बे पुरहितनाबो बे फलमुलाखौ होखायो पुरहित जेबो नांला आरो गैला अजा थजा जेबो गैला मोजां दे होमबालाय मोजां सोलायबाय जोंनो गोरों नोंबो गोरों देनाय एसे रायनाय माबाफोर एसे जाहारिनाय माबानाया आयौ आंखौ रोङा ना नङा जों लोखि फुजा मा फुजा होयोना जों गावनो होयो लोखि फुजा माने अजा थजानि जेबो नांगौ गोनांथि गैला आरो दा नोंसोरनो आराम फुजा होबाय आरो फिथाइ जमा होबाय आरो जुदि जोंनिया न' मोदाय होनांगौला बोसोरसे 2 बोसोर जों होयो दा गेदेर होनांगौला लाखिसे बेसे खरसा नांनाय थालिर नाङाय बे समाव अजा लायो
nanga arki purohit nanga ma niramisin modde arki raijaya nango ma जगतखौ जायो दा ओमफ्राय बे नोंसिनि न'फ्राव गुबुन हारिफ्रा हाबनो हानो हाया हारसा बांगाल दस्रा दस्रि हाथ्रा रावबो ओंखाम संग्रा जायखिजाया उन्दुग्रायावबो हाबनो हाया बाब्रे बा खाथारनाक होनबाथ' नोंसिना होनबाथ' हारसाफोरनि हटेल थटेलावबो जाया नोंसोर ओंखाम ओंख्रि बे हटेला गोजाननि जुदि ओंख्रिनि चटना जाना खानाङाय बेहाय डाक्टर डक्टराव थांला रसा नांला हाबनां खानाङाय उपाय दं सोरबा सोरबाथ' जायाना मुगैयो जाया न'मा न'आवसो हाबोना होआ न'मा होआ ओमफ्राय बे उन्दुग्राफ्रावलाय दस्रा धोरोमनि मानसिफ्रा हाबनो हायो ना हाया उन्दुग्रा न'फ्राव बे गावनि गुस्थिफ्रा हाबमाय दस्राफोर लोगोफोर जेनेबा मुस्लिमफोर खृष्टानफोर बिसोरलाय हाबनो हाया हाबनो हानाय जिबुनलाय हाबनो हाया ए बा खराथार दे बेनि कोनो जोंनि पारिया गैया हाबनो हानायसो बायरानि मायरानिखा जोङो एसे गामि गोथौ सिङाव हाबबाय न' बांफ्रा फुरा थिंनिनो इन्जुरफ्रा दाबो बाङालि स्टाइल गय बिफाङा दं बिथिंबो न' बोराय बोराय फुराना औ सिनायग्राखौनो लोगो मोनबावबाय नै माथो बिकास खारजि खारजि जोबखा आरोना नोंसिनि गामियाव दस्रा टाइटेलनि गैया एसे बेरायनो फैदों नोंसिनि गामिखौ फुरा बाङालि मडेल न'फ्रा बे थिंनि इन्जुर एसे बेरायगोनसै नै ब्रादारनि न'खौ गस्ला नाङा बेहाय दाउ फियो दाउ गग्रा थिंनि खम गरम जाहैलाय बे गरम दिनाव थिंनि बानायदों ओमफ्राय गाहायाव नेट होदों नै दाउ खिफ्रा गाहायाव थांजोबबाय बुरजा दाउ फिथारगोन ओमफ्राय नेपालि मडेलबो माथो नङा नै नेपालि मडेलबो आदै मा खबर आसामनि इउटुबार मा खबर मोजां बर' रोंगौ दा रोंगौ ना मा ओंख्रि जाखो सिथाव जादों मोख्रि सिथावाबा पुरि ना पर'थामोन जायखिजाया बे दाब्लेबानो सिथाव होनो बेंगलाव पुरिबाबो सिथाव पर'थाबो सिथाव जायखिजाया दाब्ले जाबानो सिथावसै आरो ना जारौमोन मा नाम नोंसिना बांला কি নাম বল বাবু বিদিত তোমরা नोंसिनाबो बाथौ ना ओमफ्राय दाउसा हाथारला दाना गैला नियमा दिङो आरिला जा फलमुल फिथाइ सामथाइजों ओमफ्राय फुजारि नांलायला होनदोंना नोंसोरो रजा लाबोयो फुजारि लाबोयो बबेनिफ्राय लाबोयो फुजारिखौ सिमलाबारि दङ सिमलाबारि सेंग्रा ना बोराय बयस्क बोराय ना फुजारिफ्रा मोनलाबायो बुरजा दं नामा ना खम मा बे फुजारिफ्रा खम ना बुरजा दं होनदां गैया सासेल' बे थैबाथाय आरो गैलालाय न'आ बियो फुरा नेपालि मडेल गोदोनि ना फुराना सोर लुनाय बेलाय आदै लुनाय नामा रावबो थाले ओमफ्राय आसामाव थांफेरदों ना थांफेराखै थांदों मा जायगायाव थांखो आसामाव गिदिंबाय ना माइ गायग्रा हाफ्रा बेसेबां दं बारा गैया 6-7 बिगा गय बागानफोरलाय दंना गैया बेनो बे खाथिनानो बिथानियानो बाहेरायाव बागान गैया आरो बे बिथाजोंनो फुजाबो होयो न'मा न'आ बेखौनो होनो ना साहानि न'खौ न'मा न' होनबाय आं हाबला नोंसिना सुवा जानो हागौ आं हाबबा ओमफ्राय बाहाय फुजा होयो आरो ना बाहायबो फुजाखौ सामफ्रामबो होयो सामफ्रामबो आदैयानो होयो ना सोरबा होयो न'नि हिन्जावफोर होयो ना हौवाफोर होयो हिन्जावफोरल' होयो ना मोसौ गलिया नोंसिना मा माबसे दं मोसौफ्रा 6टा गायबो दं नामा गाय दङ माथाम गाइखेर होयो बासि गोरलै दङ माथाम हालेवनाया मोसौजों हालेवो ना ट्रेक्टरजों दा ट्रेक्टरजों ना बेयो सोरनि होनदों नोंसिनि आदैमोननि एसे बेरायनानै देखायबावनोसै न'थाम ना
जाथि खुरमाजोब गासिबो बिदा फंबाय फिसा बिदा फंबाय मोसौ गलि न'फ्रा नै इटानि लुखांबाय बे आरियावनो मोननायनि बे सोरखारि न' सरकारि मोननायनि सोरखारि न' ना ओमफ्राय ब्रादार नोंसिनि गामियाव फरायनायफ्रा बुरजा बुरजा दंसै नामा आजिखालि फरायनाया दङ आंबो बिए कमप्लिट खालामनानै दङ ओमफ्राय डक्टर इन्जिनियारफोर फरायनाय दंना गैया दालाय गैया गैथ'वा रावबो फरायथ'वाखै जा डिफेन्सआव मेक्सिमाम डिफेन्सआव दंजोबो बिएसएफ दङ आइटिबिपि दङ सिआरपिएफ दङ डिफेन्सआव जा मेक्सिमाम ओमफ्राय बांसिन मानसिफ्रा आबाद मावनानै जायो नामा कृषकजों प्राय आबाद ना बिजनेस मावग्राफोर गैया बिजनेस दङ खायसे सासे सानै ना माइहुं अमा आंनि लागायो माथामबो माथामबो नोंनिनो बे गय बागाना बेनोसै आरो ना बिथानि ओमफ्राय ब्रादार मोनहा बिदा फंबाय साबसे बिदा फंबाय साथाम बा साथामा सानैया फुनाव थायो पुनेयाव फरायगासिनो हटेलाव खामानि मावो मानसि थाना थाला बे न'आव थाला उन्दुग्रा जायगा दं खिन्थु थाला आरो ना उन्दुयो आलासिफोर फैबा उन्दुबाय आलासि फैला उन्दुयो दानो माने कि मानसियानो थाले जाबाय मानसियानो गैला दा मानसि परिबार गोबां बोरायथारबाय थेंक इउ सै दै होदों नै दै लोंहोबाय एखेयानो नोंसिना फुरा गामियाव एखे धोरोम बे मादैमोननि गामियावहाय बर' न'खरफ्रा बेसेबां दङ 51 दङ 51 माने 51 ओमफ्राय गासिबो बाथौ धोरोमजोब नोंसिनि गामियाव दस्रा जेबो गैया ब्रह्म गैया ख्रिस्टान गैया बे एखेयानो बाथौ नाथाय बे फिथाइ सामथाइजों फुजा होयो